हरखाब हाग्रा ओनसोलनिफ्राय थमना उजिरबारि गामियाव हाबफैदों हाग्रानि मोसौ। गामियारि ओनसोलाव सुबुंफोरखौ उदखार खालामनाय हाग्रानि बायसन मोसौखौ हाग्रा बिफाना खालामदों ट्रेंलाइज। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय थमना उजिरबारि गामियाव दिनै हाग्रा ओनसोलनिफ्राय मासे बायसन मोसौआ हाबफैदों। बायसन मोसौनि उदखाराव थमना उजिरबारि गामिनि सानै सुबुं तरुण दास आरो दाथा कर्ण दासआ गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सानैखौबो थाबैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। ट्रेंलाइज खालामनाय हाग्रानि मोसौखौ मानास माहारियारि हाग्रामायाव हगारनाय जागोन होननानै बिफाननि आइसि रजनी दैमारिया फोरमायदों। কিবা বনগৰু আহিছে কালিয়ে ওলাইছিলে আমাৰ ডিসি অফিসৰ ওচৰত বাটুপুৰীত তাৰ পৰা ৰাতিতে ইয়াতে থমনা এৰিয়াত আহি পালাক আহি পোৱাৰ পাছত এতিয়া আমি এইটো ট্ৰেংকুলাইজ কৰি কিনে এতিয়া আমি ৰেস্কিউ কৰাৰ কাৰণে আমি মানাসত লৈ যাম। কি চিকিৎসকটো এইটো আমাৰ মানাসৰ পৰা আনা হৈছে। এইটোতো আমাৰ ষ্টাফক প্ৰথমে কৰা হৈছে কালি, তাৰপিছত আৰু পাব্লিককো কৰা হৈছে। টোটেল অলপ চলপ হোৱাই দি 4-5জনেই হ'ল। এইটো আৰু চিজনটো এতিয়া এই মাখি মৌ এইবিলাক বেছিকৈ হৈছে না জংঘলত, এইবিলাক কামৰৰ কাৰণে নিশ্চয় ওলাই আহিবও পাৰে। এইটোতো আমাৰ মানে বাক্সা ডিভিজনৰ আণ্ডাৰতে বহুত ৰিজাৰ্ভ আছেতো, এই ৰিজাৰ্ভৰ পৰাই আহি যায় আৰু ৰিজাৰ্ভতে থাকে। এইটো আমি মানাসলৈ লৈ যাম। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्लोमा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्लोमाजों लोगोसे बेचलर अफ टेक्न'लजि, बेचलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 9 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।